लोगोफोर आं माबा मोनसे चेलेन्ज लोगोफोरजों आङो मोजां मोननो थाखायबा बेनिखायनो आङो बान्था होगोन आं मोजां मोननायखौ बुजिगौ लोगोफोरखौ लाइक खालामना हरबाय इउटुबाव मोजां मोननायखौ आं माबा चेलेन्ज आं मोजां मोनाखौ आं इउटुबफोर माबानिखौ चेलेन्ज आंखौ खनसे बाख्रिखौ गेजेरावनो नाबो दं अमा बेदरबो दं माब्लाबो बेदर खामफ्रामबो जागोन ना आंनि बुंदों बिथांमोना गिदिर बारबाय अमा बेदरखौ खावना जागोन ना बिथांमोना आं गिदिरखौ फारजिदों औ माय गॉड वाव ना दैया खावना जाबाय खोबा रावबो मोनजायाखै रावबो बे नाबो संना जाबाय आरोना खनसे आंखौ अननाय जायो रावबो हिनजावसा लोगो हमनानै थाखाय जाबाय सिख्लाफोर आंनि समाव गोसो जायोब्ला माब्लाबो आंनि बेबायदिखौ फैथार बारियाव खनना जादोंब्ला मानो होनो गोनां मान गोनां मोनथांमोना बिदि गोदो नों खैफोद गोदोरखौ खामानि मोजां मावनो हायाब्लाबो जानो हासिगोन बिराद मोजां जादों आङो मोजां मोननायथ' रायजोफोरा खान्थाजों होदोंमोन नोंखौनि इउटुब सुन्दु बानायग्राया मानो मोजां जादों लाइक खालामना हरबाय आं इउटुबखौ खामदो हामला खामला हानो मोजां मोनोब्ला रायजोफोर रायजा फारियावनो आं खनसेनो बयन रायजोनि गोलैनो होब्ला बैनि बाखानायजों बाहोनानै लाबोबाय आंनि दाखानाय बुंदों अमा आं सालायगोन ना बेबायदिखौ गाबोननिफ्राय जानो हरगोन आं बेबायदिखौ बेबायदि खामानो हायाब्ला आङो अमा सालायसिगोन मोनथांमोना नोंखौ भिडिअ खालामनांगोन लाइक खालामना जाबाय आं नोंनो बेबायदिखौ अनोब्ला नङाब्लासो आं बेफोरखौ खनसे अमा मुगैजो जायोनो लोगोफोर नोंखौ खनसे लोगोफोर बेबायदि खनसे फाखोनो हायाब्ला जानो हासिगोन जों आं खनसे दं मानिल' अमा फिसायानो मा खालामो अमा फिसानो बिराद फानबानो गिदिर जाबाय आरो ना थारमाने अमा गिदिरखौ मानै फाननानै माबा दंमोनलै माबा दंमोन अमाया फिसाखौ फाननानै मानैबो गिदिर फाननानै 2500 मोनबाय माने खामबा अमा फाननानै गिदिरखौ खामायनानै दोन मिथिबाय अमाया बिराद गिदिर अमा फिसा दङ ना माने आं नोंखौ बेखान्थ' होबाय थारमाने आङो अमा फिसा दं अमा फिसाजों दाना जासिगोन नोङो गोदोरावनो अमा फानना गोदोराव लाबोबायनानै आरो अमा फिसाखौ बायनानै लाबोबावगोन जों गोदोराव समावब्ला रायजोफोरजोंनो अमा मानै बुथारना दोनगोन जोङो आं मासे मानै न' गोदान बानायनो पाका बानायना लागोन आं मिथिबाय बेबायदिखौ खनसेनि बाख्राखौ अमा रायजोफोरा मोनजायाखैनो रायजोफोरा अमा मानै बुथारनो नागिरदोंमोन आं दा बुथारनो सोना लाबाखै बिथांमोना आं अमा मानै बुथारनोबा मोनजानो हागोन आं मोनबाखाय मिथिबाय बेबायदिखौ साख्रि मावना मोनगोन